चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। लोगोसे हेपि दिवालीनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। लोगोफोर दिनै हेपि दिवाली गिबि हर गिबि सान, नाथाय बोथोरा जोबोद गाज्रि। दायो माने ममबाथि लगायनो आलारि बाथि लगायनो जोबोद माबा जादों, अखा हाबाय थानानै दायो जों लगायनो हानाय जायाखै, मोनालायबाय। अब्लाबो जोङो लगायनो नाजागोन। बिनि सिगाङावनो आं नोंथांमोननो मा फुजानि थाखाय मा बम लाबोदों बेखौ एसे देखायलांनि। नायदो दिनै एसेब्लाबो आरोना, एसे एनैब्लाबो दिनै बम लाना फैदो आरोना, फिसा फिसाबाबो नोंथांमोना नायलांदो। हेपि दिवाली बयबो मिथिखायो दिवालीखौथ' गासै भारतबर्षआवनो गासैबो सुबुङानो मानियो। दायो नोंथांमोना नायलांबाय थादो मा बम लाबोदों जों देखायलांनोसै। ओजों दङ नायदो, जोंना सासेया खोन्थागोन नैबे मा देलाय नायनि मा लाबोदों बमा। नै बियो थालिर बम, नै बियो मोजां देखायब्रा। नै ये मोननैसो दं माबे फुलजारि खै पिस दं बेयाव? 10 पिस ना? 10 पिस नायदो नै बेखौ दा बेयाव माने लगायबानो होगोन आरो बेयो एकदम थिउ गोजौ खारगोन, गोजौ गोजौ माने माबा जाजोबो आरो ना, गोजौआव थाङालै बेयो ओरै गाहायावसो फस जोनो बेयो ओरै सफ'नै बेबायदि जायो, बेबायदि दे खोबदो। 10 पिस दंना इयाव 10 पिस खोबदो। जों अखा हानायखाय गावनो मोनाखै, अखा हानायखाय गावाखै जोङो, दा गावगोन। खोबफिनदो। बे बेसे लानायमोन? बिनि लिरनाया बेसे दं नायदो। 400 लिरनाय दं। 400आव बेखौ माबा 150 थाखा इयो। 150 ओमफ्राय नै बेयो जाहैबाय इलेक्ट्रिक माबा, बेयो गाग्राया फुजारि बमा। नै बिदि जायो आरो बेयाव गासै बेसे पिस दं? 10 पिस। नै नायदो 10 पिस। बिनि दामा बोरो? नै बिनि दामा नायलाय लोगोफोर, बेयाव नायलाय। बाव 1750 थाखा होननाय दं। सोरबा एसे बुरजा जायो। आसरित, बेखौनो थगायनानै बेफारफ्राव फानगोन आरो सोरनोबाफोर थगायनानै हरनांगौ। नाथाय बियो मा लादों, माबाल'सो लादों, 100 थाखाल'सो। 10 पिस दं। नायदो मोनसे बख'लाय, बेसे गोलाव नै गोलावानो आरोना, गोलाव बेयो 10 थाखा लायो मोनसेयाव, 100 थाखा लायो बेयाव, माबायाव 10थायाव 100। दा लगायगोन र' जोङो, दा देखायगोन जों रायजो नोंथांमोननो। लाबोलाय खेरेन्दाय खेवलाय, मोनबेसे दं खेरेन्दायालाय? खेव, खाथिथारनाङा, दा गावनांगौ, अखा हागाथों। ओमफ्राय मोनसेयाव लखब बार'दा खारबा जानाय नङाबो। नायदो नै खेरेन्दाय, नै मोनसेयाव बेसे लादों? 20 थाखा लादों मोनसेयाव। 20 थाखा गिदिं आरो बेखौ मिथिखायो। 20 थाखा 6थाजों 160, 120 थाखा। सोदो नै बार'दासोखौसो, बार'न गबा खामनाय नङालै। नै सुवाद, जानाय नङा, सेसलै। 12दा खालामजोबना हरलाय, 12दासो खालामो। खोबदो सोदो, गाज्रि जाजोबसिगोन। 12दा गजोबगोन, दोनहर। आरो नै दंबावो बमायानो बमा। मा बेयो? सचिन सुपार गल्ड। बा सचिननि माबायदि जायो? मोजाङानो जायो, जागोन बायदि मोनदां। कलकाता माबायदि नायदो। बेसे लादों बेबो माबायानो लादों, 150 थाखा बेबो। मानसि बिरबालांगोन ओरैबायदि बागदावलायदों। खोबदो। दोनथ'नोसै। दा आसि बमा दंमोन ना, फिसा आसि बमायालाय बेबो 20 थाखा पेकेटावनो। नै माबानि मोसा मार्काट, बेयो मोसा मार्काट। माबायदि जायो नायनि मोसा मार्काटआ। खेवलाय आसि बमाया 20 थाखा। बेखौ खनसे पेकेट एसे सावखानांगौ। नायनाय बे ममसोना? 20 थाखा बे मोनसेयावनो ममबाथि। 10 थाखानि दं, फिसा 20 थाखानिखौनो लाबोदो आरो 20 थाखानि। नायदो गासिबो कालारानो दं। दोनदो अखा हागाबाय खोमा, लगायनोसै। मालाय लगायजोब्बाय दे। माबादो सोदो, प्लास्टिकआव सोदो। मोजां जानाय नंला देग्लाय फुजायानो। मोजां जाला देग्लाय फुजायानो। प्लास्टिकआ
दानिया थांदिनि लगायनो ममबाथिया बोरो ममबाथिखौ लगायग्रोनि ममबाथिखौ लगायग्रोसै ममबाथिखौ ममबाथि मम थांनोसै बाहेराव खोमसि नाहरो थालिर खोनसे सिनायहरासिनो Anda beli wasle. Muncul lah bukan baik. Ada. Thank you. Guli kan ram ada mana? Limun rakun aku. Man cakap mau beli. Dia apa nama be? Mau beli kun sisi. Kasih lo enak gitu ni. लगायबाय दै नै बारा खाथियाव लांना अन खालामदों दा अखायानो गाज्रि खालामबाय अखाया हानाय नङा खोमालै ए बारसो बारदों नुदों नुवाखै नुबाय दं दा आया मा होबाय थाखो मिथियालै इदि माबाबाथाय गोमोरो बाबा थानो नङा खोमा सेंग्रासो जादों गला गला जों गामिनि आरोलै आं लोगो इसोरो नै इसोरनाव गावगासिनो दं गावसिनाव खोनादोंना लोगोफोर उदैयानो साजोब्बाय नो आरो हा लगायगासिनो दं नै आरो गासिबो लगायजोबगोन गासिखौबो लगायजोबगोन लगायजोबा अखा हानानै मोजां जानो नंलायो गमा गावजोब्बाय मालाय जोंहासो दाबो गैया आंबो गमा गावगोन लोगोफोर दा गमा गावबाथाय बेरहाबलायजोबगोन फुजारि गमाखौ रावबो गावफेराखै खोमा सोरबा सोरबाथ' गावो इनिफ्राय लगायला इनिफ्राय जेवारि गंसे लगायनांगोनलै बेयाव जेवारि मानो लगायनांगौ जेवारिलाय ओरै गोमोरगोन मा फिसा फिसा जायो अखा नांदों बाबा ओंखायनो हायाखै नुदों नुवाखै मा बाबा खोन्थानो रोंला मा अखा नांनानै नै मोनसे गोमोर नागिरगासिनो दं आइया मोननैल' नांगौ जाबाय लगायजोबगोन दिनै नै दहाय खोमसिया दा स्रां जाजोब्बाय मोनबेसे दं 1 2 3 7टा लगायबाय एबार एक लगायखांबाय 8टा जासिगोन मोनबेसे लगायगोनलाय 10टा लगायदोब्रा एबार 8 जाबाय लगायनानै 8 9 10 11टा थायो माथो सिजानानै गगा मोनबाय आं दैजों थाया बारा
लगायला मा जानोसै दैजों थाला लोगोफोर बमा गावनोसै दे आखिर लोगोफोर अखा हानानै जेरैबायदि बानायनांगौमोन बेफोरबायदि खालामनो हानाय जायासै बिनि थाखाय बयनिसिमबो निमाहा बिहरनाय जाबाय लोगोफोर जों ओरैबायदि बानायनो सानदोंमोन माने बिनि थाखायनो गोबां माने बुरजानि खरस खालामनानै लाबोदोंमोन बमाफोरखौ नाथाय बोथोर गाज्रिनि थाखाय साननाय बायदि मावफुंनो हानाय जायासै गाबोन बोथोर मोजांब्ला जोङो थारैनो गोगोमै बानायफिननाय जागोन दिनै बोथोर गाज्रिनि थाखाय जानाय नंला मानो होनब्ला हरबो थौबाय आरो अखायाबो नागारदिया बिनिखायनो जों दिनै बमखौबो बारा गावासै एसे एनैल' गावबाय केमेराबो खालामनो हानाय जायासै लोगोफोर गाबोन गावफिनदिनि